有点。Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो दिनै कलेज थांनो नागिरदों माने जोंना सातथिथिनि एसे फिसा प्रग्राम दं आरो नोंथांमोना आङो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दामि गोजा रावबो फैयाखै मैगं सायनानै दाबो जोंल' दङ सायगासिनो नै दाउ फेन्दा ओमफ्राय मा मा मैगं दंथाय मनायावबो दंबावोसो मनानै गोजा मना 3 मना 4 माबाथाय नामखौ बारा मिथिजोबा नै दाउ फेन्दा दङ थाराय दं दिंखिया दं माबा दं लाफा सायख दङ आरो मा दंबावो माइसुन्द्रि दङ आरो खानसिंसाबो दं आयौ आं गोबानसो ओंखारो खानसिंसाखौ होगोन आरो नै मा बुस्थु बेखौ सिनायासै रावबो जाजायना जाजायाथाय मिन्थिला होनो ना होना जागासिनो दङ नैबेखौ दांबावा नामा खिफि बेन्दों सायनायाबो इन्टारेस्ट जालायो मानसिफोर थानो हालायो दा मोनामबायबो नै सायनाय लोगो लोगो थालिर मैखुनबो दंलायबावसोलै थालिर मैखुनखौ आलदा फाजा मा खालामदों नोङो ओमफ्राय एसे गोसा गोसा होनब्रा ओमफ्राय नों मा खालामनो नागिरदों दे सायदो नै फैदेरबावबाय आदामोन हाय होनब्रा हाय होन हाय फैदो हायसै जों बैसागो जानो फैदों ओमफ्राय मानो गामसा गाननानै फैयाखै एगजाम दंमोन एगजाम बायदि जाखो बरिया बरिया पेपार 1.2 दंमोन प्रिन्सिपालखौसो साखि होग्रोनाय गोलैयो सोरबा सोरबा फार्स्टआवनो प्रिन्सिपालखौ साखि नांगौ आं सोलाबगोना सोलाबलाथाय सोर प्रिन्सिपाला लेंखादोंमोन आं रायलायगोनलै लाबोथारनांगौलै बियो जोंनियावबा फैया साला दा थांफिनगोन दुगा बियो ना बेदर दाउ अमा मा जालु मुखुगा बर'नि दिनावलाय ओंखामबो जागोन नोंहा ओंखायनोथ' संखाङाखै ओंखामखौ संखानांसिगौमोन बिथांमोनानो जि जासुलाखा जानायाव सिगां मावनायाव सिगां गोलैदोंब्रा सोर बिजों संजेनबाय नै संजेनबाय नै बेयावबो आरो अनलाजों दाउआ नै आं स्टेजखौ नायजोबाखै नायाबो थथासो खोमा मोसाहैदोंमोन नामा नोंलाय मोसाहैदोंमोन गामियाव मोसाहैगोन माला दासो फांसनाव नै जोंना दाबो मोनाखै सातथिथिनि ओंख्रिया गोदौबाय मोनबाय बियो जाबाय साखिनांसिगोन दे हायदो साखिनोसै ओमफ्राय नै बेयो अनलाजों दाउजों दाबो दैयानो गोदौआ अनखौनो होनो मोनाखै दाबो संग्रायानो जेबो रोंखाथारा नै दे साखिनोसै आरो संबावनांगौसो दङ अमा संबावनांगौ आलु संबावनांगौ माबा संबावनांगौ नै अमा दंबावो ना दंबावो आरो नै आलु दंबावो माबा माबि बाथोन बानलु दे साखिदो माबायदि गोथाव दे खोन्था दे सोदो खुगायाव गोथाव वाव देलाय आंबो जानो नायनो दे आं जानायखौबो खेबदोब्रा एकदम गथ' बिदि खुले
नंगौ गेसाव मोनखलानो ओंखामा ओरैनोलाय फिरफिला ओंखाम संगोन बेयाव ओंखाम अनलाखौ बेयावसो लाबोनोसै नै बेयाव साराय जायगा थैनि आरो ओरैजाय खावसे एसे लाबोबावबाय माला मोनबावगोन ओंख्रियानो दाबो मोनाखै 4टा बारलायलायबाय आरो माला मोनजाबावगोन मिन्थिला मोनालाय लांसिगोनसो खोमाथिना जोङो दा जानो नेगासिनो दङ संनानै मेंग्लिजोबनानै फैबाय जोङो जाबाय गोलोमजोबबाय नै माखासेफ्रा मोसागासिनो दङ ओमफ्राय दा जानायनि जोंहा माला मोनजागोन बेखौ सानगासिनो आरोना माला मोनजाबावगोन जोंहा ओंख्रिया गोथाव गोथावथार ओमफ्राय संनानै गोथाव जाबाय बायदि मोनदों ओमफ्राय साखिनायावथ' दहायो माबाया बिराद गोथावमोन आरोना साथिथिनिया नै सल'आबो मालाय गोदान गोदान खनगासिनो मोसागासिनो जोंहाथ' खननोबो रोङा मोसानोबो रोङा जाहैबाय ओरैनो टाइम पास जिरायनानै नायबाय आरोना जोङो आखाइ खबग्रा जों आखाइ खबग्रा जों दा मोसागोन बिथाङाबो भिडिअ बानायगासिनो दङ नोंसिनाथ' मोसाहैनांगौ दंमोन ओमफ्राय थांगोन ना थांला नोङो आं थांला बिराद मेंबाय आंखौ ओमफ्राय नोङो बबे ग्रुपआव मोसायो आङो मा होनोमोनलाय सोरजि आर्ट एन्ड कालचार ग्रुपआव बिराद मोजां मोसायो नोंसोरथ' औ माबायदि मोनखो नोंसोरो नुनानै जोंनि मोसानायखौथ' नोंसोर नुबाय जानो हागौ जेरावबो लेंहरखायो ना नोंसोरखौ जेरावबो लेंहरखायो आरो फार्स्ट प्राइजखौबो जोंनो मोनबोयो जेरावबो वाव कंग्रेचुलेसन थेंक इउ ओमफ्राय दिनै मानो थांला दिनैबो थांनांगौमोन दिनै रेस्ट लाथ'बाय माने रेगुलार प्रग्राम जों गाबोबाय ना बेखायनो दिनै रेस्ट लाथ'बाय दसे ओमफ्राय दे नोंनि नामखौ खोन्थायाखै ना खोन्थादो आंनि नामा पुर्निमा गयारि थेंक इउ वेलकाम गाज्रि नङा नै लांबाय ओंख्रिखौ होनदों बेयो सारमोननि थाखाय अनला साइज नुबाय माथो अनलाखौ दा दांग्लिखाजोबनायसो हाय होन
नै सातथिनि अबस्थाया सातथिथि ना बाथोन अनला ओइ नै जागासिनो सार मेडाम मोनाहाय इसोरनो होग्रोबाय बिनि उनावहाय जोंबो जानोसै इथिं मोजां नङालै ओंखाम उखैदोंना उखैयाखै ओंखामखौथ' बारा उखैयाखै ओइ नोंनि हाबा नामालै दिनै मानो इदि हिन्जाव गोदानखौ एफाबां मावहोखो दे नै केमेरामेना खेबलायलायबाय फैदो फट' लानोसै नै फट' लानो नागिरदों बयबो बेनारा फैदो आगोलाव थानांगौ ना फट'खौ आगोलाव थानांगौ ना फट'खौ सारमोनखौ खुलुमदों गोथाव दा ओंख्रिफोरा ओमफ्राय बोरै नोंसिना ओंखामा ओंखाम गैया नेथ' दे दसे नथ' लाजोबगोन गासिखौबो लाजोबगोन नोंहा मा हारसिंनो दे जाना हो दे देलाय खेनसेसो बोरो आंनाव बे बोरो माथो ओंख्रिबो गैया जोंनालाय ओमफ्राय मा इदि ओमफ्राय मा लखबलाबायखो नालाय माखौ लखबजोबखो माबासो साथिथि मैगं साथिथियानो मोनाखै हायग्रायानो गैया गोथाव जादों दा ओमफ्राय नोंहालाय मा जौ लोंलायखो ना माखौ जानला मानला होनो गैया जौ गैया बेयाव जों दा बयबो ओंखाम जाखांजोब्बाय आरो ओमफ्राय दसे थानानै थांनोसै ओंख्रिफ्राथ' बिराद गोथावमोन खिन्थु ओंखामा खावसे उनाव संनाया गोथां ओमफ्राय फार्स्टआव संनायाहाय मोननाय आरो ओमफ्राय जायनि खाफालाव मा गोलैखो मिथिला सोर माबायदिखौ मोनजाखो ओमफ्राय ओंख्रिफोराथ' गोथावमोन अनलाजों दाउ ओंख्रि दंमोन ओमफ्राय मा होनोमोनलाय बे साथिथिनि ओंख्रि बिराद गोबां रोखोमनि ओंख्रिफोर दंलाबायोमोन मैगंफोर बेसेबांथा दंमोनथाय खैथा दंमोन मिथिला ओमफ्राय ना बाथोनबो दंमोन ओमफ्राय अमा बेदरजों आलुबो दङमोन आरो जेब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो भिडिअखौबो एसे शेयार खालामनानै हो ओमफ्राय आरो साबस्क्राइबबो खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ